Hello guys, welcome to my new video. नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ गोदान बनायनानै लाग्लायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो दायो नै बाजारनिफ्राय मोनफैबाय आरोना मेंबाय बेखायनो आङो नै जदों लोगोफोर। ओमफ्राय नै मनाखौ थिखोनो हाला मेंनानै जिरायबाय आङो लोगोफोर। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरोना जोबजासिम। ओमफ्राय मा होनो दायो टाइमा माने 6:30 जाबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय भिडिअ आंना मोनानिसो जानोसै आरोना। थ' आङो दायो मोनायाव मा ओंख्रि सङो मा खालामा बेखौनो शेयार खालामसै आरोना नोंथांमोनजों। थ' नायलांबाय थादो। ओमफ्राय नै नायदो लोगोफोर मा लाबोदों नै बेखौ मा होनोथाय खोरदै बावगुलायबायहाय खोरदै आरोना बेयो लोगोफोर। ओमफ्राय नै ओरैहाय नै आलु दं। ओमफ्राय नै आलुआथ' नांबाय थाखागौ नालाय नै थारुन दं आरोना। ओमफ्राय नै मुला बेदर लाबोलायबाय गोथाव मोनोहाय आलुजों लाब्रानो बिराद जानो आरोना। ओमफ्राय दुन्दिया लाबोदों। ओमफ्राय नै बेयाव असे लाबोलायबाय आरोना बर'नि अमा बेदर लाबोलायबाय लोगोफोर। बेखिनियानोमोन आरोना। उफाय गैया लोगोफोर मैगं गैयाबाथाय लायना जानांगौ जायो आरोना। ओमफ्राय आङो नै दायो साहा फुदुंबाय आरो थिखोलायो आरोना आङो लोगोफोर नै आङो दायो साहा फुदुंगासिनो दं आरोना। ओमफ्राय आङो नै साहा फुदुंगासिनो दं आरो अमा बेदरखौ आं रुना लानोसै आरोना फारसेथिंजाय रुनोसै। ओमफ्राय बे अमा बेदरखौ आं रुनानै दोननानै साहाखौ लोंनोसै आरोना आङो दायो जानगासिनो दं। आंनि साया जाथ'वाखै आरोना लोगोफोर जाहां जाबाय आरो ओमफ्राय जाथ'वाखै दुंबाय थादो दसे दुंथो आरोना गोथाव जानायसै। लोंखांनानै दसे लेखायाव जिरायबाय आरोना माला देरबावनो बाल फिसालायालाय देरा मानो देरबा मोखाङा बेलेग जायो थैबा सोर खिथानाय नोंलाय माबा इउटुबाव नुदों आङो नोंसोरबो नुबालाय नै लोगोफोर मा होनो फिसालानि आखला देरानो बिदिनो थागोन आरोना देरबा मोखाङा सोलायोनो ओमफ्राय गाहा गियोनो आरोना इउटुबाव नुदों जा फाग्ला बुंनो रोंगौहाय बियो जाथोनो मिनिबावलायबायसो नोंनि मोखाङा बेलेग जाबाय जायाखै आंना बिदिनो दं गथ' नङा गथ'निफ्राय नङा गेदेर जानानै बेलेग जाबाय गथ'आवलाय नै गथ'आ माबा पतला थामोन दा एसे मुथु जालांबाय फालतु फरायदो अबेनि गखु मार दुंगा दायो आङो अमा बेदरखौ संनो नागिरबाय आरोना नै ओमफ्राय संनानै जाखांबाय आङो संहांबाय आरोना अमा बेदरखौ लोगोफोर आङो थाव होथ'वाखै दे आङो दा एसे होगोन आरोना एसे आं बे दैखौ फोरानना लाग्रोनो नागिरदों आरोना बे अमा बेदरनि बे दैखौ आं एसे फोरानना लाग्रोनो नागिरदों लोगोफोर आङो थाव होथ'वाखै आरोना दा एसे उनाव होगोन आङो ओमफ्राय नै ओरैहाय आङो माबा देगासिनो दं आरोना मस्ला सामब्राम गुफुर देगासिनो दं आङो ओमफ्राय नै सामब्रामखौबो आं हराखै आरोना दायो हरगोन आङो ओमफ्राय नै नाया लोगोफोर दहाय सानाव जानाय जायाखै आरो मानो होनोबा एवफ्रामनानैल' दोनदों नै बे खोरदैजों जानो होनानै जायाखै आरोना दायो खोरदैजों संनोसै आरोना माने दहाय लाना फैदोंमोन बाजाराव थांनायाव ओमफ्राय सानाव जानाय जायासै नालाय दा मोनायाव जानोसै खोरदैजों संनोसै आरोना दायो ओमफ्राय नै नायदो लोगोफोर दहाय सानाव एवफ्रामना दोनखादोंमोन नाखौ ओमफ्राय नै खोरदैखौ हानोसै आरोना दायो हानानै लानोसै आरामनो ओमफ्राय नै आंनि अमा बेदरा संगासिनो दं आङो आं एबार बेखौ सामब्राम फानलु हरनोसै आरोना आङो नै माबा मेजेमा ओंखारबाय आरोना नै थाव ओंखारबाय ओमफ्राय नै मोनबाय आरोना अमा बेदरा ओमफ्राय नै ओरैहाय आरो नै मुला आलु ओंख्रि संगासिनो दङ ओमफ्राय नै आरो रेडि जाबाय नै खोरदैखौबो हानानै सुनानै लाखाबाय एबार बेखौ संनोसै आरोना नाखौ एसे फुदुंग्रोनानै दोनबाय आरोना बेनि उनाव नै सामब्राम फानलु एवबाय माने संनोसै नै हरनोसै खोरदैखौ हरबाय नै बावलायोला नामखौ बेखौ बारा जाबांखाय बे खोरदैनि नामखौनो बावबाय थायो आङो खोरदैखौनो माबा माबि होनलाबायनो नागिरो आङो
जाबांनिफ्राय बावलायलाङो आङो संनोसै आरोना संख्रि हालदै हरग्राखौ हरबाय आरोना संख्रि हालदैखौथ' बयबो हरखायो नालाय ओमफ्राय नै जिरा देनाय ओमफ्रायो सामब्राम गुफुर देनायखौ हरलायबाय संबाय थानोसैलाय आरोना दसे एवनानै दै होनोसै आरोना सामब्राम गुफुर हरनाया एसे मोनामगाथोंसै जाबाय नै थाइगिर होनफ्रांनो नागिरलायबायहाय नामखौनो बावबाय थायोलै खोरदैखौनो थाइगिर होनलाय मा होनलाय होनफ्रांबाय थानो नागिरोलै आंहा जाखारिखाय खोरदैनि नामखौनो खोरदै एवनाया जाबाय नै दै होलाबायना लानोसै आरोना होखावनोसै दैखौ आया गारबायासो गोलैलाय लांला नागिरबायलांबाय दै होनानै ना हरखावनोसै आरोना दैया जासिगोन नाखौ हरना लानोसैलां नै ज्राव ज्राव हरना लाबाय नाखौ टेस्टि जाबानो जानायालाय ना ओंखाम खहाबबानो जाबाय उदै बुंबानो जाबाय आरोना फिसालाया गुंग्रुं गांग्रां हारसिंनो एकदम सियार बोथ्रोदनाय दावरावथार गुंग्रुं गांग्रां हाबजोबोलै मबाइलावनो नै मोनबाय आरोना नै थाइगिरसो होनफ्रांथारसैलायमोनलाय आंना खोरदैखौ थाइगिर होनफ्रांबाय थानो नागिरो खोरदैसो दे खोरदैसो दे सनाफोर थाइगिर होनफ्रांबाय थानो नागिरो आङो खोरदैजों ना आरोना एबार दुन्दिया होनोसै आरोना मोदोमफ्रु नाया वाव मोदोमखाबाय नै जा मोदोमखाबाय आरोना मोनबाय एबार जानांसिगौल'सै आरोना दायो गारबायाव सिथाबलायबायलै दुन्दियायाबो दाना ओंख्रिया एरियाथ' मोनखांजोब्बाय आरोना लोगोफोर ओंख्रि संनानै आथिं रायलायबाय दसे जनानैसो ओंखामखौ जानोसै आरोना दसे रेस्ट लानोसै बिनि उनावसो ओंखामखौ जानोसै थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर दिनैनि भिडिअ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना